So hello everyone, welcome back to my channel. Dini saya mana vlog बनाया जागासिनो आरोना थेवबो vlog start खालामबाय जितिया आवगायलांखानांगोन नङा होमबा माथो मा होननो So चलो आज के वीडियो को शुरू करते हैं न'आव माने दिनै माबाबो गैया आरो फानलुबो गैया माबो गैया बिलाहिबो गैया माबो गैया जेबो गैया माने बेखायनो मैगं संनोनो माबायानो गैया फानलुआनो गैया बेखायनो लायनो थिनहरदों आरो बे न' खाथिनि माने सासे गथिया दोङो बेखौ लायनो थिनहरदों ओमफ्राय दा लायनो थांदों बे बजार दिनै सेटारडे नालाय सेटारडेआव बजार थायो बेयाव लायनो थिनहरदों आरो स' मोनफैगोनदां दा नै फानलुआनो माने खालि जाना दोङो आरो जे फानलुआनो गैया सामब्रामफोराबा दोङो ओमफ्राय फानलुआ गैया आरो ओमफ्राय बिथिंजाय जाहा मिमिया नै जि मोजां उन्दुना दोङो मालाय ओमफ्राय मिया भिडिअ बनायखांनानै मा बनायखांनानै गासिबो माबा खालामखांजोबनानै होननायमोन नालाय माबा खालामहैगोन होननानै हाग्रायाव मानो मोनलायो हाग्रा संहैगोन होननानै होननायमोन नालाय बारियाव ओंखायनो थांबाय थांनानै संहैबाय माबाय हायबाय ओमफ्राय माने हायनाय टाइमाव मोनसे बुस्थु मोन्दोंमोन आरो दंग' दोङो बे दंग'आव माने ग्रोब माय मोना जाबायमोन नालाय मोनबोनाय आरो खांख्राइ माने मानै ना माथाम मोनबोदों आरो मासे गिदिर माबासो खांख्राइ बर'सो आरोना खांख्राइया ओमफ्राय मासेया फिसासामोन आरो मा आंखौलाय मानो सोंदों मा आंखौ मानो सोंदों आंखौनो सोंदों आरो गरमाव थाना हायनानै सिनाय मोनाखैदां आंखौ बियो सान्दुंदों माबानानै सिनाय मोनाखै ना साला ओमफ्राय बे खांख्राइ मोनबोनायखौ मा खालामदों सासेया नापेया दिना होनानै माने खारहोदों आरो खांख्राइयानो इसां आथेङानो मालाय इसां गिदिरखा बेखौनो माने खारहोदों आरो ओमफ्राय खारहोनानै मानानै नामायनानै मोनाखैमोन मोनियाव उनाव माबानानै मोनबाय आरो माबा बेसेबां नामा मोनबाय उनाव बियो मोनावसो नुदोंना आरो आखाया माने इदि जाबाय थानायनो ओमफ्राय बेखौनो मा खालामखो नाय नै बेखौनो होबाय आरो बाथेन देनाय फानलुदों बेयावनो फोजोबजोब्बायदां आंनि मथे नखाय बियो नांगौ नोंनो मोनजाया नोङो फैबायदां आरोना पिपिप होनहरदों हनै बिथिं पिपिप होनहरदों नंगौना नङा नायदो आइलाय नंगौ हायबाय लाबोब्रा लाबो मा मोनबोखो हा ओइ थिग नाहरबाय थादों आरो सासे मानसिलाय मा लाबोखो नायलाय जि होजोब्बाय माथो नोङो नै मा हालर खालामना लाबोदों हा इयावनो जिबाय इलाय मा जाबायना जायाखै दस्रायालाय जाबाय महिलाफोरनि आमानतखौ गथायना होखानांगोन नङा होमबा नो फानलुखौ माबायसा खालामना लाबोखैयो नाय माबायसा रले ललित लकेलसो दां नै बिलाइ दोंलायलायोना लकेल बालासो फैखायो नामा नोंहा फानलुआ ओमफ्राय बिलाहि 20 थाखानि इसेबां मेरला मोनबोदों ओमफ्राय बयलार बेदर लाबोदो आरो बयलार बेदरखौ बरियाहै जानोसै दाय संनानै ना बादोंमोन होमबालाय आं संसै आं जानोसै दे नों जानाङा नङा नों जानो मोना गरमाबो गरम दिनै नै बापा जि डेन्जार गरमखा दिनै आं माने दायो फार्स्ट इन्ट्र' माबा होन्दोंमोन ना हुनिबार होननानै होन्दोंमोन ना दिनै हुनिबार नङा माबासो मंगलबारसो
आंनि इसानि लोगो नाहानि ट्रेक्टर माने थानायावसो गम मोनदों आरो आङो दिनै मंगलबारसो होननानै माबा साला लाबोनो रोंदोंना रोङाखै बेलाय बै साला गोसोमसो जेबोखौ नुस्रायाखै आङो बिगुर मेजेम मेजेमसो लाबोदों दाना थिगानो बासिखो बियावनो बासिखालाय लायोलै बेथाय साला जादखा मानसियानो खांख्राया मिया इयाव हाबसोना दोङोमोन इसिङाव बे सिङाव हाबसोना दोङोमोन आरो खांख्राया बिनिफ्राय बारग'नानै बेयाव मोनहैबाय जों नामायदों माहा बैथिं नामायदों ओइ माने दै दंग'आव माबाग्राथिं ओइथिं नामायलांबाय थादों आरो इथिं नामायलांबाय गैया ओइथिं हाल्ला खालामहरदों आरो सासेया हनै नुहुरा बियो निम्बु मा अबस्था खामखो नायलाय लोगोफोर न'नि नारेंखो सेस खामजोब्बाय बेथ' माबा जागोन बेगरा माबा जागोन रज'गोनदां मोनजोब्बायना नै थाबावथों र' माहाबा इफोरावनो दोनथ' इथिं माने दायो मामाया माबा होदों आरो मबाइल चार्ज होदों आरो ओमफ्राय र' बे मबाइल चार्जआ मा जायो बेयाव ओरैनोबाबो बेयावल' नङा आरो बेयो बिनि थाखायसो जाया दायो बेयाव टाच खालामबाथाय सुइस होनायाव टाच खालामबाथाय माबा जाखागोन आरो कारेन्ट सर्ट बोखागोन ओइ फिंगारप्रिन्टआ खिबुंथिंना बिनिया फिंगारप्रिन्टनिफ्राय माने माबा जानो हायो सिगांनि मबाइल ना भिभ' 1708 ना 1710 मोन मेटेलनि ना बडिया बेखायनो आरो ओमफ्राय जोंहा बिमाया नै जानोसैनो आरो गैला बियो मोनजाला दाउ लकेलनो बयलार बेदरखौ मोनजाला बेहा मालाय बेखौनो जासिगोन आरो नुखाबाय दैयो खांख्राइ बाथोनखौ जाखासिगोन खांख्राइ बाथोन मा बेसर mwidru khangkhrai bathen इयाव दोङो ना बेसर हर बेसर बिबारनि दख'ना गाननानै होननाय जादोंसै माथो बेसर मैद्रु मैगं बेसर दाबा बेसर दाबा बेलाय बेसर दाबा नासो होना बेसर दाबा बेसर बेथिंजाय नै माबानायबाबो दां हरबाय आरो हे होनलायलायनो इदिहैनो संनो सोबाय बिस्कुटखौ दा बिदिनो माबानानै माबा खालामगोन आरो इदि दिनबाय थाबाबो अकस्मातै फैनानै गेन्द्राया हख्लायफैगोनसो दा बियो देन्जारसो स' जानो लाबाय दायो ल'रा होमबासो सिखारबोबाय सोर गेन्द्राया ओमफ्राय आंखौ इयाव फैबाय थाबाय जायाखैब्लानो मोजां खांख्राइ फिसा खांख्राइनि आइथिं फिसाखौ हरना होबाय मोजां जाहो ख्राव ख्राव अख्रेबबाय थानाय खांख्राइ गिदिरनि आथिंखौलाय सोर जाखो बाबा जाबाय सोरा बाबाया गमानो मोनाखैमोन मैया मोनाव खांख्राइया गोमाबायनानै फुङाव मोनफैदोंना डाइरेक्ट खांख्राइया होननानै दा मैया मोनावनो होननायमोन दां गैलामोन मालाय सां मोजां हमदों आखाइजोंनो मालाय ग्रोब हमबावदोंसो स' मा हरखो थाव हरबाय थाव हरना लाबाय आरो दायो बरियाहै मेलांबाय थादो ना मा होनो ना बियो मानो मोनलायो ख्रेब मोनजादों मोनजायाखै माबानानै फानलुखौ दा उनावसो हरगोन आलु दरसेसो दरसेबा दरनै आलु होबा बेदरा आइ जायो बेदरा कालु हायबाय नोङो जानो माने माबा थाबा मैद्रु बेसर माबा मैगं दङ ना
बेखायनो माने बेदरखौ माबादों आरो आङो बे होननाय ना जानो होननानै होननाय बियो बेखायनो माने बिखौ लायबाय आरो बेदरनि थावखौ माने माहाय होनानै जाफादेरबा मोजां नाङो आरो गोथाव मोनजायो हनै गोखाबो गैया माबो गैयानो गोखाबो गैया नै थाव ओंखारखाबावदोंसो हनै आलु हरना खादो हरनोबालाय दायोनो मा हरना होबाय आं एरदो संख्रै बे दालदेगा बि संख्रै बार फायमारगोनबो दां अखा लासै माने फायबाबो माने लासैसो फैगोन आरो दायो फायथ'आ ओइलाय हनै नै हालदि सालदि हरबाय मा हरबाय नै बरिया मोजां नांदो आरो रङा गोमो जाबाय हालदिखौ अभार हरबाय आरो बियो आहा गासै भिडिअ'आवबो बिदियानो नांखायो आङो केमेरायाव नायनांग्राखाय ओइ बा पापा बेरनो नामायदों माथो बेलायखौ मा हरसै दायोना हा दा उनावसो हरगोन या हरना होखादों होनबालाय हरनोबालाय फानलु हराखैबा बरियाहै मोनामफुंबालाय मा जाखो आरोलाय रसा थाफैनांगोन ना उदैया आंहा बोबाय दै केव होनबाय आलु गोनसो ना मागोनसो बेबा फानलुआबा ललितनि फानलु लाबोनाय दै आलुनि नामायो ललित देखायबाय माबाबाथाय मा होनोमोनलायो खिनाय जाबाथाय नायखा आलुआबाबो नायखा खैथा हरनाय मिथिला दे 10ता हरदों आरो ओइ नोंसानाव मोनहैग्राया बासा गाबबाय हनै पल'लं दायो जाबाय 11ता बेसेबां जाबायना स' दायो बेखौ खनसे खोबना होनोसै बेनि उनाव आरो बेखौ हरना होनोसै आरो दायो हाना लासिगोन माला लासिगोन बे दायो बेखौ मिथिया हरदो जिखुनु नै सान्दुङालाय दुंगासिनो दाबो मा खालामदों एलाय बेयाव थारियावबो मोनगोन दा खैथा 10तानि बारा 10तानि बारासो दङ मोनजाबायना मोनजायाखै नोंसोरो आंनि बेदरा खामबाय मानो खालामदों नोंसो होनो मा आखाइखौ माहा नाम दांग्रुम हरनाय नोङो दायो खामखैबाय दे जल्दि मोनहोदो मानो मोनाखै आलुआ हनै माबालायबाय मोनबायानो आलुआ ना बेलाथिखौ मोनदों होननानै माने होथारदों आरो बियो दाखालिनिया गोखै गैयामोन बे भिडिअ' लाबा रायज्लायनायाल' खोनायालाफानो माने मोनामनायाबो मोनहैनांगौमोन आरोना इदि हायगोन ना हाया उनाव हाया मानो फायानोसै हा हैद मा करदो हदायबो माबा बनायबा मा होनोमोनलायो नायलाय खामहारि मैगं हारि बनायबा माने बेहा माने हदायबो माबानो जायो आरो दै गांखायो माने बेहा मा थांथां होनखोब्रा मा गाबदों बेगिंआ बारगनबायदां बेगिंआ बारगननानै ओइ गोजौनि माबायाव थं होनबायदां मालाय नङालै जायाखै मालाय जा मोजां नुखादो आरोना नुनायाबा नै रना फट' लानो आङो बास नै खर' माबैसा गोलोमदों बियो नै
ओरै बोहैबोलायलाय मा मा मिनिनाया माबायसा मा बेलाय माबायसा मिनिखो अरगोसो आंना खामहोदोंसो आं खामहोजोबले देना माबायसा नाहर खनजों मा थरखादों जागोन आयै anayana tinninna tinninna này lại chị này lại mẹ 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 nè सैमा बेयो so लोगोफोर दायो फैयै फैयै समा मोनफैबाय भिडिअ'आथ' मिथिला बेसेबां गोलाव जागोन नै मोनबाय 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 जाबायदां बास जाबायलै ना बरियाहै मिट मस्ला हरगोन मिट मस्ला हराबालाय बोरै गोथाव जानो ना दे जलि जलि होनो बास जाबाय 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 मियाबो अमा बेदर जानाय गेस जादों अमा बेदर जानाया माने माबाया मस्ला होनाया बांद्रायबाय इनिफ्राय इथिं मा मस्ला बियो सानराइस लाबोबाय ए जिरासो दै हरना होबाय ओमफ्राय बेहा मालाय दायो दसे रेस्ट लासिगोन आरो बेयाव हनै दाउआ बोरै खारबाय दं हा आदार होगोन होननानै सानदोंदां ना इसोर फायगारो इदिनो सम सम जबाय थासिगोन मालाय बेहा ओमफ्राय नोंलाय आंबो जहैनोसैब्रा बे गोदौगौमानि माबागौमानि मोनगौमानि स' लोगोफोर नै फाइनालि दायो मोनबाय बरिया थाव ओंखारदों नै ना बाबा गोथाव जागोन होनना नांथारबाय नै जि मोजां ओंखारखादो थावा बन्द' खालामबाय फानलुआ लुवाखै माहायबा लुवाखै बांद्राय नङा आं जाब्रा हरनाय ना होमबाबो ए जागोन होमबाबो माहाया मा इसां मेरला खालायलाय आरो माहा नङा होमबा नै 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 ग्रेभि ग्रेभि ग्रेभिया जि मोजां ओंखारखादों नै थाव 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 हे दांनांलाय इखो स' लोगोफोर जानोसै दायो इथिंबो दङ बेसर मैगङा ओमफ्राय इयो खाम ओमफ्राय इयो बाथेन ओमफ्राय इयो नापेया गायदे ओमफ्राय बिखौ मा खालामनाय जायो नेक्स्ट भिडिअ'आव खिथिगोन आरोना स' दिनैनि थाखाय थेंक इउ रायजोफोर भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय टाटा बाय बाय एन्ड साबस्क्राइब खालामना होदो आरो शेयार खालामना होदो लोगोफोरनि गेजेराव स' टाटा बाय बाय